बरिया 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 शिव 12 जाबाय आसार गैलालै स्टेटासआवथ' बायला जोबखाबाय आरो ना मानसिफ्रा गोदाव सोराव जाजोब्बाय माने खालि जाजोब्बाय गैला प्रग्रामा जाहां दंनोसोमोन मोसानाय कम्पिटिसना दंबावोमोन आरो ना माखासे दंबावोमोन आरो ना बास गामि हान्जा मोसानायफ्रावल' मावदोंमोन आरो ना जोबदोंमोन ओमफ्रायो बारदै सिख्ला मोसानाय दंबावोमोन ओमफ्राय बिदिनो माखासे खाम दामनाय सिफुं सुनाय कम्पिटिसन दंबावोमोन आरो ना बाखि गैला नै गरलाफोराव जाजोब्बाय स्टेजआ फाया दाबो बन्द' जायाखै दैयाबो नै सियारा नै एकदमबारे बै सिगां माबा जादोंमोनलै अमा हमनाय जादोंमोन ओमफ्राय अमा हमनायाबो गैया खम जागासिनो दं फानि मानसिफ्रा गोदाव सोराव जाजोब्बाय गोमाजोब्बाय मानसिफ्रा सेस बायला जोब्बाय नै बायला जोब्बाय फरला फोथा बेयाव जिला जोब्बाय नै दैया एकदमबारे दिन्दां दिन्दां जानानै दङ बेयाव नै फरला फोथा सेस गैला पानी ओ पानी हो गया तो दिनैनि बैसागु बिदाय मेला बिदि आरो ना बेखिनियानो अखाजों बारजों बिदाय होबाय जोबासैमोन नाथाय सिंगारफोर फैयाखै नै थांजोब्बाय नै गासिबो थांजोब्बाय सिंगारा माने दासो फैहांदोंमोन माने गैला सेस बाय